हेल' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दासिमनि इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। आरो जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना ला। मानोना बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे इम्पर्टेन्ट निउस आरो टेक्निकेलनि निउस बायदि लाना फैयो। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। आरो दिनैनि गिबि निउसानो जाहैबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम होग्राफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां होननानै बुंजायो। मानोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम होग्राफोरनि थाखाय मोनसे गोदानै निउस फैदों आरोना। बे निउसानो जाहैबाय जाय बिथांमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम होगोन बिथांमोना मोनथामल' साबजेक्टनि एग्जाम होनांगोन। जेरैबायदि मेट्रिक एग्जाम होनायावब्ला नोंथांमोना बिगियान थायो, सानखान्थि थायो, समाज बिगियान थायो, इंलिस थायो, हिन्दी थायो, ML थायो। बे मोनद' साबजेक्टफोरनि गेजेराव नोंथांमोना अनलि मोनथामल' साबजेक्टनि एग्जाम होनांगोन, मोनथामल' आयदानि एग्जाम होनांगोन। जेरैबायदि नोंथांमोना गोरलै साबजेक्टखौ नोंथांमोना सायख'ना लायोब्लानो जाबाय। जेरैबायदि ML दं, हिन्दी दं, समाज बिगियान बेफोरबायदि साबजेक्टखौ नोंथांमोना गोरलै साबजेक्टखौ सायख'ना लायोब्लानो जाबाय। आरो बेबायदियैनो हायार सेकेन्डारि एग्जाम होग्राफोरनि थाखाय अनलि मोनथामल' साबजेक्टखौ नोंथांमोना चयस खालामना लानांगोन। जेरैबायदि इक'नमिक थायो, इडुकेसन थायो, हिस्ट्रि थायो, जिअ'ग्राफि थायो, बेफोरबायदि साबजेक्ट थायोना, ML थायो, बेफोरबायदि साबजेक्टनिफ्राय नोंथांमोना अनलि मोनथामल' साबजेक्टखौ सायख'ना लानांगोन। जेरैबायदि बेहाय ML दंना, हायार सेकेन्डारियावबो नोंथांमोना ML मोनगोन। बेफोरबायदि ML थागोन, एडभान्स थागोन, बेफोरबायदिखौ नोंथांमोना जाहाथे गोरलै साबजेक्टखौ सायख'ना लायोब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो आरोना। जोबोद मोजां खौरां आरोना। अनलि मोनथामल' साबजेक्टनि एग्जाम होनांगोन होननानै रायलायदों आरोना। आरो नैथियाव दङ गोदानै दाजानाय आसामनि SOP रुलखौ मानियैनि पुलिसफोरा साजा होदों। लामायाव ओंखारबोनाय साखा मोननै गारियाव सानै साथाम गाखोनानै थांनाय सुबुंफोरखौ साजा होदों। जेरैबायदि SOPनि रुल बायदिब्ला साखा मोननै गारियाव अनलि सासेल' गाखोनो हायो। सासेल' गाखोनो हानायनि जायगायाव जुदि सानै गाखोना थाङोब्ला बेहायबो साजा मोननो गोनां जादों। मानोना SOPनि रुल बायदियै साजा होनायनि लामायावखा, ओंखायनो माखासे सुबुंफोरखौ साजा होदों। स' नोंथांमोनाबो जुदि बायजोआव थांनोब्ला अब्ला नोंथांमोना सिंगेल थांब्लानो जाबाय। साखा मोननै गारिजों जुदि बायजोआव नोंथांमोना थाङोब्ला नोंथांमोना सिंगेल थांब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना मास्क बायदिफोरखौ नोंथांमोना गाननो नांथारगोन आरोना, गाननानै थांब्लानो जाबाय आरोना। आरो थामथियाव दङ बोथोर बिगियाननि बायदिब्ला 19 मे एबा दिनैनि बेलासियाव उत्तर पश्चिम बिजा थांनानै गुजरातथिंजाय गिदिर बारहुंखा जाहैनो हागौ होनना बुंदों आरोना। बोथोर बिगियाननि बायदिब्ला दिनैनि बेलासियाव उत्तर पश्चिमनिफ्राय थांनानै गुजरात साइडआव गिदिर बारहुंखा जाहैनो हागौ होनना बुंदों आरोना बोथोर बिगियाननि बायदिब्ला। स' लोगोफोर दिनैनि थाखाय बेसेनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबाय अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव बोरैबा गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। अके लोगोफोर, बाय बाय।